गोदान रस भिडिअखौ नोंथांमोना नायाखै बे धामाका रस भिडिअखौ नोंथांमोना थांनानै नायहैब्लानो जाबाय बे डिसक्रिपसननि लिंक होना दोनदो गासिबो थांनानै नायहैब्लानो जाबाय आरोना थ' अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलां आं मोनसे भिडिअ लाना फैदो माने जेनियाखौथ' गासैबो सिनायखायोनो सिनायै सोर दङ आरोना थ' भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आं मोनसे भिडिअ लानानै फैदो आरोना कमेन्ट देखायग्रोनि आरोना माने जेनियानि कमेन्ट देखायग्रोनि माने जेनियानि बे ना सारनाय दङमोन ना बे नोंथांमोना मोनथिगोन माने भिडिअखौ नुबानो थुदो बिदिब्ला आङो माने कमेन्ट्सफोरखौ एसे नायलांदोनोसै आरोना कमेन्टआ जाहैबाय बर' जानानै बांद्राय हिन्दी दा रायलाय बर' राव रायलाय मा हिन्दील' नैबे जाबाय ना हमनायानो देलायो नैबे जाबाय बर'जोंनो चेनेला देरबाय दासो हिन्दी रावजों नैबे जाबाय बर' जानानैबो बर' रायलाया हिन्दी गावखौनो गोरों सानबाय नामा नैबे कमेन्टआ जाबाय बर'नि बुंग्रा मा हिन्दील' बर'नि फिसा जाना बर'खौनो बुंनो लाजियो नामारा बेफोरबायदि जोबोद दङ आरोना माने हिन्दी रावजों माने भिडिअ खालामनायनि बेफोरबायदि बुंनाय जोबोद दङ आरोना नैफोरबायदि कमेन्ट नै आरो मोनसे बाव माने बर'नि फिसा नङालै बेनो माने नै नोंथांमोनाथ' कमप्लिट नुजोबखाबायानो माने कमेन्टखौहाय आरो दंबावोमोन माने आं स्क्रिनशट मारिना लाखिदों आरोना कमेन्टखौहाय ओमफ्राय जिखियानो जाया मानोथो कमेन्ट हरनायनि जाहोना जाहैबाय मा माने हिन्दी रावजों भिडिअ खालामनायखौ बुंदों आरोना माने बर'जोंनो खालामबाय नालाय फार्स्टआवहाय माने मानसिफोरा मा जादों बर' रावजोंनो भिडिअ खालामजानो लुगैदों आरोना बेनो आरोना कमेन्ट हरनायनि जाहोना मानसिफोरनि थ' बर' बुंनायानो मोजां मारमोन मोजाङालाय थ' आंबो जेबो बुंनो थाङा खिन्थु बर' बुंनाया जाहैबाय मा भिउसफोरा एसे मोजां फैयोमोन आरो माने आगोलनि बर' बुंनायजों दानिजों नायलाय माने बर' रावजोंनो खालामबोबाय नालाय माने बर' रावजोंनो माने नायनानै मानसिफोरा साबसक्राइब खालामबोबाय नालाय थ' बेनिखायनो माने बर' रावखौ बुंजानो लुगैदों आरोना मानसिफोरा थ' जेखियानो जाया मानोथो माने गावबा गाव गोसोसो नालाय आंहा बोलाय मा बुंबावनो माने जास ओरैनो कमेन्टफोरखौ देखायना होबाय आरोना आङो माने बर' रावजों खालामजानो लुगैदों मानसिफोरा थ' बेनिखायनो कमेन्टआ बांसिन माने हिन्दी रावजों खालामनायखौनो बुंदों ना थ' जिखियानो जाया मानोथो माने जास्ट आं बेखौनो भिडिअ खालामनाय जाबाय आरोना थ' गाज्रि मोनलायनाङा माने जास्ट ओरैनो आं कमेन्टखौसो नायदों आरोना थ' जिखियानो जाया मानोथो रस भिडिअ फैबाय दोङो दिनैनि भिडिअ बेखौनोसै बाय बाय मालाबा बाय